लोगोफोर वेलकाम टू माय न्यू ब्लॉग नोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे भिडिअहाय फिन खेबसेबाव बरायफिनना लानाय जाबाय आरोना लोगोफोर स' दिनै माने जोङो माने दाबसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना अबेसिम थांगोन माने मोनथिया जियाव भालुकपुं साइडथिं थांगोन आरोना ओमफ्राय जोङो माने अरुणाचलावबो हाबहैनो हागौ स' माने भिडिअखौ आं जागायलांनो सानबाय आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि उन दायो दङ आंजों लोगोआव नै बिथिंआलै जोंहा लिटिल जुबिन ओमफ्राय बिथिंआलै अकिल भाइला ओमफ्राय आरो बिथिं अक्षय स' माने जों दा गासैजों माने थाबैनो माने बनायब्रबनानै डिसिसनखौ लानानै माने जों दा बेरायनो थांनो नागिरदों आरोना स' माने नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंनि एन्जयमेन्टखौ आरोना स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायलांसै फाइनालि दायो जों निसामारि मोनफैबाय आरोना गरुबान्धा नैजा निसामारि माबा आर्मि केम्पआव हाबगोन दा स' माने आर्मि केम्पथिं माने सर्टकाट थांगोन आरोना जोङो दा जोंखौ हाबनो गोनां होआ आरोना जों दा नै हेलमेट डाबल हेलमेट गानना लादो आरोना लोगोफोर नङाबा हाबनो होआ डाबल हेलमेट गैयाबा स' मा बुंनो माने आर्मि ड्रेस गाननायखाय आंखौ माने एसे हमबाय आरोना बेवहाय मेन गेटआवहाय माने आर्मि ड्रेस गाननो होआ आरोना एलाव गैया माने भितरावहाय थेवब्लाबो माने जोंखौ थिनहरबाय आरोना स' नैबे सानैया सिगाङाव फैबायमोन आरोना स' माने थेवब्लाबो जोंखौ थिनहरबाय आरोना बिराद क्लिन आरोना जायगाफ्रा आरोना मजा लोगोफोरा हाजोखौनो हरदोंना जों दा बे हाजोआव थांगोन आरोना लोगोफोर मा जाखो आइला खिथु साजोबजोब्बायलै स' जों दा माने लामा ससेयाव मोनफैबाय आरोना दायो नामेरि नेसनेल पार्कआव हाबसिगोन आरोना स' माने जोङो बिखिनियाव मोनफैसिगोन आरोना माने जों दा सारिद्वारखौ बारबाय सारिद्वार बारबोना जों नामेरि नेसनेल पार्कनि एसे सिगाङाव दं आरोना लोगोफोर जों दा माने हासुना लानोसै हासुनो ओंखारजोब्बायलै हासुना लानोसै आरोना लोगो मा जादोंलै लोगोफोर जों अरुणाचलाव हाबबाय आरोना लोगोफोर दा बेनिफ्राय जोङो सिगाङाव थांना फैनोसै सेसासिम थांना फैगोन आरोना जोङो लोगोफोर सेसा दानि जाग्रा माबसे जाग्रा बुस्थु लानोसै न' स' लोगोफोर माने बेवहाय जों जाग्रा बुस्थु लानोसै आरोना जानो थाखाय बेवहाय टाइम पास खालामनो दसे थांनानै सिटखौ लानोसै 20 बे दां 20 ओमफ्राय बे 10 टका ओइखौबो ला मोनसे आरो 50 टकानि ला 60 20 ये भी 20 ना थान्दा ज' माने जोङो दा जानाय लोंनाय लादों आरोना बेवहाय चिप्स माबा माबि ओमफ्राय थान्दा लादों आरोना ज' माने थांबाय थानोसै जोङो सिगाङाव थांसै आरोना आरोबाव माने गोजौआव थांबावनोसै एसे जोंनिया स्कुटिसो नालाय बारा थांजाया आरोना स्कुटिसो हे गुदुङालाय जाखायो जोंनिया उकिल भाइलानिया गुदुं जाजोब्बायनो गारिया गिजोबदों ना मा बेरना जोंनियानो नै जेबो जाया खाट्रा डेन्जार खारो जोङो ड्राइभारानो डेन्जारखा आरोना ड्राइभारा नै बिसोरनिया एकदम खाद्रा चलो दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर जोङो आरो नै स्टार्ट जाबाय जागायबाय आरोना थांसै नै गाइस लामाया स्टार्टिं बा ताबाम लाखै खालाम बायला लाखै खालामदो लाखै खालाम नै लामाया वाव गारियानो नै स्पिडानो दाबायनाय स्पिडखौ नाय दाबायनानै दङ बे 60 दं दा मादि नांदों दबाय लावाले जोंनिया डेन्जार फाइनालि जों माने वाटार मोनसे पुल मोनबाय माने दै जिरि गुदुंनाय आरोना नै फाइनालि जों बेयाव मोनफैबाय जों मोनसे लकेसनाव आरोना लोगोफोर नै दायलाय बेनिफ्राय दै गोलैगासिनो आरोना हाजोसानिफ्राय स' माने खमहि गोलैदों आरोना दैया स' माने गाहायाव थांसै नायनोसै एसे लोगोफोर माने जों बेखौ नायगिरनाय आरोना बेवहाय माने फट'शट खालामनो माने 20 लायो आरोना स' माने जोंलाय बेखौलाय मानो नायनो बाहेरनिफ्राय नुबायना आरोना बेनिखायनो जोङो माने हाबला आरोना भितरावहाय 2000 बेसाङाव फैनायमोन 2019आव फैनायावहा बेवहाय जेबो चार्ज खालामामोन लायामोन 2019आवहा जों फैदोंमोन आरोना बेवहाय माने जेबो फैसा लायामोन आरो मा जायगा मोनफैखोलै जोङो आइला एकदम थामाम हाब्रु आरोना लामाया बा गाननांगौबा सेस जाखागोन जों मिथिबाय हाब्रु स्लिप जाबाथाय हाब्रु गाखानांगोन आरोना दा नै सेना गुरै जादों आरोना
फाइला आराम से डेंजर वाला हैवी पल्सर अरे बेटा तुम हम लोग का लेके जाना हाँ भाई ओ गाइस जों फैगासिनो दायो अरुणाचल वाव माय गॉड माने फर्स्ट टाइम फैदों आरोना सो माने जोङो सिगाङावहाय सिगांनि थांदों गारिजों गारिया मा जामा वाव माय गॉड ओरैजाय थांगोन जोंहा साजों ओरै गिदिंना थांगोन आरोना जों दा माने सिगाङाव फैनानै थाब फैबाय आरोना ओमफ्राय जोङो मा लामाजों फैनाय नोंथांमोननो देखायनोसै आरोना लोगोफोर जोङो माने ओरैजाय नै नुहुरदोंना ओरै फैनायमोन आरोना जों बै गाहायखौ बै जिं फैनानै ओरैजाय फैनानै भिडिअ मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो सायाव थांबावगोन आरोना नेलि गाइजों दै माने बेवहाय दसे फट'शुट खालामबाय आरोना जोङो फट'शुट खालामनानै ओमफ्राय आरोबाव सायावहा थांबावनोसै आरोना मा मोनबावो माने फैफेराखै नालाय ओंखायनो माने सायाव थांबावनोसै लोगोफोर स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो अरुणाचला माबोरै माने नोंथांमोनाथ' मिथिखायो ओरैबायदि फेमास माने जायगा आरोना हाजो एरिया आरोना जायगा बेसेबां मोनहैयो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर स' गाइस नै लोगोफोर माने जोङो दा सेसा मोननो आरो 10 किल'मिटार दं आरोना 10 किल'मिटारनि उनावसो जों सेसाखौ मोनगोन दायो जों सेसानि एसे आगोलावनो दङ आरोना दायो माने बेखिनियावहाय फट'शुट खालामसै आरोना फट' मोननैसो लानोसै जोङो बिनि उनावहाय सिगाङाव थांगोन आरोना नै जोंहा जुबिन ओरैजाय नै जोंनिया अक्षय भाई उकिल माबोरै मोनदों जोबोर मोजां मोनदों ना फैदो So guys, đây nè. Hey. So guys, nè. Wow. Hello. Hi guys. Hello. Hello. So guys, nè बेबायदि जायगायाव मोनफैबाय आरोना जोङो. फाइनालि लोगोफोर जोङो माने दायो अरुणाचलनि गेजेराव दङ आरोना नै जोङो बेबायदि जायगायाव दंफैयो आरोना ओमफ्राय जोङो सेसासिम थांनो लागै आरो 10 किल'मिटार दं आरोना लोगोफोर 10 किल'मिटारनि थांबासो जोङो सेसा मोनगोन आरोना लोगोफोर थ' माने सेसासिम थांनानै फैनोसै सेसा होननायखौ माने मोनसे जायगा आरोना जायगानि मुं बेयो माने सेसा होननाय जायगाया माने बेसिम थांनानै फैनोसै आरोना जोङो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बेनिफ्राय स' लोगोफोर जों बेनिफ्राय आगान सुरलांसै आरोना आरोबाव खेबसे जोङो आरोबाव गोजौआव थांबावनोसै जोङो ओरैजाय थांगोन सायावहाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना नायलांबाय थादो जोङो सिगाङाव थांबावगोन आरोबाव ओमफ्राय नोंथांमोनखौ आपडेट होबाय थादो नोंथांमोना नायबाय थागोन अके जों थांबाय थानोसै दायो स' नै जोंहा स्टार्ट खालामबाय जोंनिया नै फाइनालि गाइस माने मा बुंबावगोन दा स्कुटियाबो थाव गैला ओमफ्राय आरो जोंनिया उकिल भाई मा जाखो उकिल भाई आइला टायरा थांबाय आरो बैथिबाय आं नोंखौ मोनसे बुस्थु मा जाखो इमान दुखु आइला लुज जाजोब्बाय बाइकनि सेनाबो आइला माय गॉड माने गाइस मा बुंबावगोन दा माने जोंहा नोंथांमोना फैनोबा स्कुटिजोंबो फैजायो बाट बाइकजों फैबा माने एसे चेक खालामनांगौ आरोना दासो नुगोनदों आं सिंगेलि फायनांगौ आरोना गाइस माने मा बुंबावनो माने दा दुखु बिराद 150 सीसीनि गारिखौ जुदि नोंथांमोना लाना फैयो अब्ला माने एसे प्रब्लेम जायो ना दाउ माने सायाव थांगोन आरोना दायो माने भिडिअ केमेराखौ नै जोंहा अक्से खालामगोन ना खालाम अक्से भिडिअ ओइ हागोन हाया गाखोनांबाय आरे ओइथिब्रा ओइथि फैदोब्रा फैदो Oh my god
फाइनली पहुंच गया सेसा भाई लोग कैसा लगा सेसा लग रहा है ना फाइनली जों सेसायाव मोनफैबाय आरोना जों बेनिफ्राय थांला सायावहाय माने जोंहा स्कुटिनि थावाबो गैला आरोना ओमफ्राय दायो माने बेयावनो थाव मोननो हागौ पेट्रल ओमफ्राय पेट्रल सोनानै थांसै आरोना थांफिनसै जोङो ज' माने फैनानै माने बिराद मोजां मोनबाय आरोना जायगाया माने बा जोमैजों मादि साग्लोबजोबनाय आरोना लोगोफोर माने बेबायदि जायगाखौ आं नुवाखैमोन आरोना लोगोफोर माने दिनैसो फार्स्ट आरोना लोगोफोर स' नोंथांमोना माबोरै मोनदों जायगाखौ नुनानै खोन्थाहरदो एसे स' नोंथांमोना आं बेखौ एसे खिन्थिना होनोसै आरोना लोगोफोर So guys, दायो नै जोङो मा जायगा मोनफैबाय आरो बुंनांला आरोना बुंला आरोना स' गाइस माने नोंथांमोना माबोरै मोनखो आं माने माखासे जायगाफोरखौ देखायबोबाय आरोना लोगोसे नोंथांमोननो स' माने ओरैबायदि जायगायावहाय आं मोनफैबाय माने बेखिनि जायगाखौ नुनानै माने आं बिराद गोजोनदों आरोना माने बिराद गुसु जायगाया आरोना थाजिम स' माने अरुणाचलावहाय आं फैनाया दायो माने फार्स्ट आरोना एसेबां गोजानाव फैनाय आरोना स' माने सेसानिफ्राय एसे माया सिगाङाव दावखोबोबाय आरोना जोङो दायो स' माने भिडिअआ गोलावद्राय जाबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो माने आं गुसुं खालामनो सानबाय आरोना स' लोगोसे आं भिडिअखौ माने बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना